हेलो लोगोफोर, आं दिनै एसे माबानि बारिनि भिडिअ लाबोलायबाय आरोना। अब्ला नोंथांमोनहा नायलांबाय थादो। माने सप्तायाव खनसे बिदिनो गोबावजोंसो हाबनाय जायो आरोना बारियाव। बिनि थाखायनो आं दा दिनै एसे बारियाव हाबसैलाय आरोना लोगोफोर। ओरै गय बारियाव हाबनानै ओरैबायजों नोंथांमोननो आंनि फुलखौ देखायनोसै आं। ओरै नायलांबाय थादो नोंथांमोनाबो। आं दा बारि सिङाव हाबनानै दङ लोगोफोर। एसे गयफोरखौ नायस्रांलायबाय आरोना। मानो होनबा गोबावजोंसो हाबनाय जायो नालाय। सप्तायाव खनसे माने एखमबा रबिबारावथ' हाबनायानो जाया आरोना। दिनै हाबनाय जालायबाय आरो। अब्ला नायलांबाय था नोंथांमोनहा, आं देखायलांगासिनो दङ आरोना। आं दा सिङाव थाबायगासिनो दं। ला नैबे लेसुखौ नायनानै ला लोगोफोर। आल्ला मानसिजों समानानो नङा, गाहायावनो नै माबायदि बिबार बारखो नायनाय। फुरा बिबार बारबाय लोगोफोर नै। बेखि लाखिनो हागोन बे फिथाइया माबानांगौबा अजन जागोन लोगोफोर नै। नायनाय ओरैबायदि बारदों लोगोफोर, एकदम दा बुंसै आरोना। नायनाय जा बारनांगौ बारखादों लोगोफोर। खिन्थु थागोन ना थाया बेसो आरो। बायसान्स जुदि थायोबाबो ना बे फिथाइया लोगोफोर, मानो होनबा सेस हायावसो नांहैजोबगोन आरो। नायनाय हा गुदियावनो जोब। आं नैबे लेसु नुहुरनाया बे फुराना बिफांनि खलम खालायनानै गायदोंमोन आरोना लोगोफोर, थांनाय बोसोराव। नैबेलाय नायनाय नैबे फुराना बिफांनिमोन आरोना लोगोफोर। नैबेलाय गायसमोन फुराना बिफाङा। फुराना माने 4 बोसोरसो जाबाय आरो बेयो। 4 बोसोरसो जाबाय माने फुराना। ओमफ्राय बेनि दालायखौनो खलम खालायनानै गायनाय जादोंमोन आरो आं लोगोफोर। अब्ला आं दा बागाननिफ्राय ओंखारबोबाय लोगोफोर। ओरैबो फुरा नारेंखल दंजोबो लोगोफोर नै। केरेलियान नारेंखल गायफैजोबदोंमोन आङो, दंजोबो। आं दा ओरै थांनानै बैनि फुलखौ एसे देखायनोसै दे लोगोफोर। बियो रानजोब्बाय लोगोफोर। जोंनाव दैनि प्रब्लेम, दै गैया। दैखरनि दैयाबो रानजोब्बाय नालाय लोगोफोर, बिनि थाखायनो नै फुला रानजोबनानै दङ। दैखरनि दैयानो रानजोब्बायबा माथो खालायबावनो। मेचिनाथ' बोनो हाखाया नालाय। बेनो लोगोफोर नै सानफ्लावाराबो बारबाय आरोना लोगोफोर नै। माखासे बारहां जानानै दङ, माखासेया बारबाय आरो नै लोगोफोर नै। नैबेबो थमेनमेन्ट जाबाय लोगोफोर। बेलाय नै नायदो नै। नैबेलाय बैयो बारबाय। अब्ला बेखिनियानोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ। बाय बाय।